हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय बयनिसिम बावहरनाय थाबाय दा जोंहा दिनै फानलु रोसि संनो नागिरदों आरोना बेखौ नोंथांमोननो खिथालांनो नागिरदों आं माबोरै सङो माबोरै बानायो दाउ होदेरफागोन बेयाव मासे फिसानो थुदो बिदिबा लोगोफोर मैगङा फानलु रोसिना बेयावहाय माबा मा होनोमोनलाय मानिमुनि ओमफ्रायो सनाफुलि ओमफ्राय मा खुन्थाइ बेबो दङ नै ओमफ्राय खानसेसा मा होदोंथाय आंबो बारा मिथिला जायखिजाया एसेखौल' मिथिया आङो नै दाउआ जोंना बेखौ फानलु रोसि होगोन आरोना लोगोफोर मामि बे आंनि फिसासो दाउआ ओरैनो गोथाव जानायनि होदेरफानो नागिरदों दा मस्ला देनोसै आं नै लोगोफोर मा नाम होनोथाय मस्लायाबो मिथिलायलाङा आङो इसको देग्लिजोबनांगौ जायो मस्ला देनोसै आं मस्ला गोदोराबा याव लोगोफोर खामबाय जल्दि हर बेसां संगोन खामबाय नै एरलाय थाव होलाय आरोना फानलु रोसियाव थाव होबाथाय जाया लोगोफोर आलु ओंख्रिया रुइबाय आरो सागं सासिगोन फानलु रोसियाव दै हरबाय बेयाव जेबो हालदै आरि होआ माथ्र संख्रै ओमफ्रायो मस्ला मस्लि ओमफ्राय मैगं थाइगं ओमफ्राय दाउ बेदरल' फानलु फिसा ओमफ्रायो गोदौहांबायबो जासिगोन एसे उनाव नै आलुखौ सागं सागासिनो आलुजों नाथुर आरोना थेख्लि गथ'आ सागासिनो नै खिथागोरब्रा नै लोगोफोर दा आलु ओंख्रिया बे नाथुरखौ होनसै गोजा मोनबा थब जासिगोन आं नै बेयो मोनसेयाव गोदौहांगासिनो ग्लब नै लोगोफोर मोनबाय गोथाव मोदोमसोबाय दा लोंनो रानसिगोन दा नै खाबावसो लोंगोन जों आयंखौ लिंहरबाय आयौ मा नै रानगासिनो दे गासिबो होगोरलाय आं दा फट'खौ एसे खालि नुजोबो नोङो गैया सासे मानसि बेयावनो दंगमायावनो खनदोंनो जोंहालाय मानो लाबोयो जानांगौ मोनना सबायजों नोसै गोथाव गोसा ओमफ्राय फानलु रोसि लोंबा लोमजानाय साजानाया स्रां थाङो आरोना लोंबाय दिनैजाय
गोसालै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै लोगोफोर आङो लोंबाय थानोसै बाय बाय